बे कुइसनानो जाहैबाय बिथाङा सासे गागि दैदेनगिरि गोदो गोदायनिफ्रायनो जेब्ला BSF जादोंमोन बे समनिफ्रायनो बिथाङा गागि दैदेनगिरि दा बै समनिफ्राय दासिम लानानै दा जे जोंनि एक्स एनडिपिफोरनि माखासे जेंना बेनि सायाव आं माखासे एसे बेखेदाब्लाबो आङो सोंनाय जाबाय दा बिथाङा बेनि सायाव मा बुंनो सानो जेनेबा रन्जन दैमारि सार आरो लोगोसे बे एक्स एनडिपिनि माखासे सोद्रोमाफोर दैदेनगिरिफोर बिथांमोना दासिमबो माखासेफ्रा दासिमबो सुबिदाखौ मोनाखै आरोना दासिमबो गाव गावनि जाखिनि मानसिनि जिउआव नांगौ बेबायदि सुबिदाखौ मोनाखै दा बेनि सायाव आङो आदा बा सारनियाव आङो सोंना लानो गोसो जाबाय कुइसनाथ' सोंथावना कुइसनानो बयबो सोंगोन रन्जन दैमारिया मानो गवाखिसै बियो सासे वान अफ दि सिगनेटरिस जोंनि थार्ड बिटिआर एकर्ड होनना बुंदों बे एकर्डआव बिथाङा सासे सिगनेटरिस मेइन सिगनेटरिस आरो बिथांनि थाखायनो बे बिटिआर एकर्डआ जादोंमोन बयबो मिथिगौ बेखौ नाथाय इट्स आनफर्चुनेट बेखौ बुंजाया होननानै बुंबा लाजिनांनाय बायदि जों मोननो आं फिल खालामो आरो बे मोनसे गोरोन्थि जालांदों बियो गनांसिगौ जिहेतु सान्थिनि थाखाय सुक्ति जादों बे सान्थि होननाया माखौ लानानै सान्थि जादों मोनसे हाथियार लानानै नांनायफोरजों मोनसे सुक्ति जादों आरोबाव हाथियारखौ दोनथ'नाय जाबाय हाथियारखौ बिसोरो गासिबो गभर्नमेन्टआ गावसिनि आखायाव कब्जायाव लांफिनबाय जेला बिसोरनो सान्थि हिसाबै गावसोरखौ थानो हानाय उदां बे अख्राङाव गिदिंनो हानायनि माबा खालामना होनांगौमोन उदां खालामना होनांगौमोन नाथाय बेफोरखौ दिनै नुवाखिसै बियो मोनसे आनफर्चुनेट आरो बे जानांगौ आरो दा जिहेतु सुक्तियाव एनडिपिनो माखासे बिसोरनो सोलिनो हानाय बा थानायनि जि मोनसे सेटेलमेन्टनि बाथ्रानि खोथा दङ बे गासिबो बेखौ मावफुंना होयिया दासिमबो बोसोरथाम जाबाय बोसोरथाम जानोसैयानो जाबायानो होनजायो 27 तारिखआनो दा बेखिनियाव दासिमबो बेखौ मावफुङिया बेयो गभर्नमेन्टनि मोनसे माखासे माबाखौ एलेहुवाखौ नुनो मोनदों आरो बे जाहाथे बेखौ मावफुङो थाबैनो बेखौ आं खावलायो दिनैनि नैबे मिडियाजों जे बिटिसि सरकार आरो आसाम सरकार आरो भारत सरकार मोनथामबो सरकारखौ आं खावलायहरो जाहाथे जि सुक्ति जानानै फैदों जि नामै सान्ति सुक्ति होननानै बर' भुमियाव बर'लेण्डआव बे सुक्तिनि दारा जि मावनो लादों दफाफोर बे दफाखौ मावफुंजोबनांगौ होननानै आं आंनि धोरोमनिफ्राय खावलायहरनाय थाबाय आरो फंसे बाथ्रा खोनादों नोंथाङा रन्जन दैमारि सारजों एसे क्लसै दंमोन होननानै खोनादों जेनेबा एसे क्लसलि माने जेनेबा फ्रेन्डलि टाइपै दंमोन होनना खोनादों बे बेसेबां सैथो दासिमबो आं बेजों दङ टाचाव दं माने जों रायलायो आं बावाखै नै दाखालि बावैसो आं लोगो हमदों आरो बुंदों बिथाङा दुखु दाख्लाम आं देहाया मोजाङैनो दं आं बुंदों दुखुथ' जाया नाथाय बे मोनसे आनफर्चुनेट जाबाय आं बे खोथाखौ बुंबोदों आरो जे बिनि गनायनि बे सुप्रिम कर्टआव थांनायनि बाथ्राफोरखौ लानानै एसे थांनाय जादोंमोन नालाय बेखौ रायलायनाय जादों आरो दा सुप्रिम कर्टआव बे आगान होबाय सुप्रिम कर्टआव रेजिस्टार जाबाय ओमफ्राय बे माब्ला जागोन मिथिगौ नामा आदा बेथ' दा मावबाय थासिगोन बे कर्टनिसो खोथा जाहैबाय उकिला जेसेबां स्ट्रं एसेबां थाब जायो बे आयेननि खोथा जाहैबाय आरो खिन्थु गनाया पाक्का बे गगोन 100% गगोन मानो गगोन बियो मोनसे सुक्ति होदों नङाबा जाय सुक्तिखारिजों जायफ्रा सुक्ति दंफायो इभेन दा गभर्नमेन्ट अफ आसाम बिसोरबो सुक्ति होदों बै समावहाय बिसोराबो दाय जागोन जुदि सासे कालप्रिटखौ बिसोरो थगायनानै माबा होयोबा गावसोरबोथ' माबायाव गोलैबायना क्राइम इट्स ए क्राइम मोनसे क्राइमाव गोलैबाय बिसोरो गतिके बे निस्सय माबा मोनसे गभर्नमेन्टआ माबा मोनसे लुबैदों हयथ' बिनि मोनसे खायदाखौ बिसोर मोनहैयाखै बोरैबा मा हगारगोन ओंखायनो आं खुब बारा गोबाव सानाखै हयथ' बियो नैबे मास मोननै मोनथामसोनि उनावहाय माबा मोनसे खबर मोननो हागौ जों सुप्रिम कर्टनिफ्राय आरो गोजोननाय थाबाय नोंथांसिम बिथाङा गोबां बाथ्रा बुंबाय बिथांनि थाखाय रोजा रोजा साबायखर बिथांसिम रोजा रोजा साबायखर बिथाङा गोबां बाथ्रा बुंबाय आं गोबां सोंथि सोंबाय माखासे बेखेदा कुइसनफोरखौ आं सोंबाय दिनै बे फोरबोआव बिदि सोंथिखौ सोंजायामोन नाथाय आं सोंबाय मानोना बे गोसोआ मानिया बेनि थाखायनो बे सोंथिखौ सोंनाय जाबाय अब्ला लोगोफोरनाव मिथिबाय जानांगौ रन्जन दैमारि सारनि सायावबो मिथिबाय जानांगौ आरो माखासे हाबाफारिनि सायाव मिथिबाय जानांगौ गोजोन्थों एसेनोसै जय बर'नि